बारनो गिबाय दानिया मावबा हनै बारनाया होबाय बारनाया हनै बारनो गिदोंमोन माबार सानस्रि हेल' रायजोफोर आङो दिनै दंफैयो जाहैबाय एकदमबारे जोंनि चिरां जिल्लानि साहा भुटान सिमनायावहाय बैयो जाहैबाय खालामाथि हाजो हा गोसोम होननानै बुङो जेनाखि मेसें समावहाय पिकनिक स्पट बानायनानै होयो खालामाथि बैनो हनै बारा गोजान गैला ओमफ्राय बेयावहाय बिराद गिदिर मोनसे प्रटेक्सन दङ नोंथांमोना आंनि उनावबो नुदों ओमफ्राय ओरैबो बेसेबांबा गोलाव दैया मैया प्रटेक्सन ओमफ्राय नैबे दैया माने जोंनि ओरैहाय बिजिनि ओनसोल मंगलिया ओनसोल ओमफ्राय दैसोम जरा खुंख्रा जरा रानि जरा बायदि बायदि नांलांजोबो बे गामियावहाय बिराद डिस्टार्ब होयो बे दैया बेनिखायनो दिनैहाय बेखौ प्रटेक्सन होगासिनो दङ ओमफ्राय दा बे दैखौ थेगोनबो होननानै बुंदों दसे उनावहाय नोंथांमोननो खोन्थागोन दा मिथिथ'आ आंबो दा आङो नैबेखौ प्रटेक्सनखौ लाग्रोदों बे सिगां होनायमोन जानो हागौ ओमफ्राय दा बैयावहाय खख्लें गंनै दंफैयो हनै मैया लानानै फैदों ओमफ्राय दा जोंबो बेखौनो नायनो फैदों आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो माने बे दैया ओरै बायफ्लंनानैहाय गामियावहाय लोमसावलाबायजोबो आरो मा गामि लोमसावहैयो बेसेबां गामि नांहैयो दा नोंथांमोना मिथिगोन दसे उनावहाय नायलांबाय थाब्लानो जाबाय बे गासैबो भुटान हाजोजों बियो ओमफ्राय बै जाहैबाय खालामाथि हा गोसोम जों दा एसकेजों आंजों फैदों आरो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ दा माबायदि जायो कन्डिसनफ्रा जों बेलासिजासे थागोन बेयावहाय नै ओरैहाय बायदों नै प्रटेक्सना नै बेफोरबायदि अन्थाइखौ बख'ना लांजोबदों नैनिफ्राय खंख्लानो दा ओरैबायदि दै जायनाखि सिगां प्रटेक्ट होदोंमोन बे प्रटेक्टआनो जाहैबाय नैबेनो बायफ्रुजोब्बाय ओरै होलांदोंमोन बैसिम ओमफ्राय सिगाङावहाय बुरनानैहाय बिदि माथावरि खोना होलायबावदोंमोन होनब्लाबो हमथानो हायाखिसै आरो बे दैखौहाय हाजोआव अखा हाबाय हनै नै बेबायदि डाबल होलाबो हायाखै नै बेफोरबायदि डाबल होलायलाबो बे दैखौ हमथानो हायाखै जाहैबाय नायदो रायजोफोर सिरिसे सिरिनै सिरिथाम सिरिब्रै थाखो जाबनायलाबो खामानि होआखै आरोखि ओरैबायदि कारेन्ट दैया ओमफ्राय बेजों डाइरेक्ट जयनिं मोनयो ओमफ्राय गेजेरजों बुखावनानैहाय बे दैसोम जरा गामि खुंख्रा जरा रानि जरा ओरै मा गामि नांलाङोथाय बर' बाजार थर' बाजार मंगलियान थंगलियान नांलाजोबो होनदां बियो बिजिनिसिम बे दैया बेबायदि आरो ओमफ्राय दा नैबेखौनो गामिखौ बासायनो थाखाय दा बेखौनो थेथेनो होननानैहाय बेखौहाय खख्लें गंनै लाबोनानैहाय ओरैहाय दैनि लामा बुरनानैहाय बेखौहाय माथेनाय जासिगोन ओरैखौ थेनाय जासिगोन माला थेनो हायो गैयालाबो सानथामसो लानो हागौ जोंबो बेयावहाय दंफैयो भिडिअ खेबनो होननानैहाय फैनाय जादों आरो बेयावथ' आयो बेखौ थेनांगौबा नाया ओरैबायदि ना मोनगोन बुंनानै फोजोब हाला गोगोमनो ओमफ्राय ओरैबो थांबावोसो नै बिदिनो थांदों साला मोसागोन बियो मोसा गोगोम गुवार नै लाय ओरै खना नांहैलायनायनिनो मोसागान खालामाथि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै बे दा बे दैखौनो थेनो नागिरदों नै जोंबो बे दै थेनायावनो भिडिअ खालामनो होननानैहाय फैनाय जादों जोंहा थेजोबखांखाबाय नै ओमफ्राय बियो बायफ्लंनानै थांफिनदों आरो दै थेनायखौनो जोंबो नायनो फैदोंमोन आरो दा हाथ'वाखै दिनैसो बुरगासिनो दङ बै नुहुरनाय हाजोआनो जाहैबाय गोथौ नुहुरनाया
खालामाथि अखाबो हाबाय हनै नैबे दैखौनो थेनो थाखाय JCBआ माने दा रेगुलार खामानि मावगासिनो दं जाहाथे नैबे दैया फिन ओरैहाय गामिनि रायजो राजाफोरखौहाय गामियावहाय होग्लुं होसि डिस्टार्ब लोमलाबायहैया नैबेखौ नोजोर बोनानै दा बुरगासिनो दं आरो ओमफ्राय नायदो सिगांनि होथेनाया गासिबो बायजोबनानै बेसेबां हाखो बेसेबां आवगायखो नैबेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनोसै अखा हाबायलै हाजोआव खख्लेङा गंनै दिनैनिफ्रायसो मावजेनदों दै सानथामसो लागोनदां दिनैथ' हानाय नङा जोंलाय सानदोंमोन दिनैनो हागोन नाथाय हानाय नङा दै रायजोफोर दिनै माबा खालामलायनांगौ नै ट्रेन्सफार खालामलायनांगौ बिनिफ्राय बैयाव माने बेखौ गुवार बुरखासिगोन आरो बेबायदि ग्रं गोथौ बुरनानै नैबेजोंहाय जेनाखि आमगुरि सेरजों थाङो बे सेरजोंहाय दैखौ दानगार हरनोसै आरो दा नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि बुरदों माबायदि थेगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगोन प्रटेक्ट बायफ्रुनायबो दंबावो बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन ओरैनिखौ ओरै बिदि गारगासिनो आरो दा फबफिनखोसै बेखौलाय बेबायदि मावगासिनो आरो नै बेनिलाय सेनानो जलायखाबा हनै फारसेजोंल' नाथा खारगासिनो दङ सेनानो थबस्र' नैबेना नै अबस्था गैला सेना सेस फारसेजोंसो नाथा खारगासिनो दं बेबायदि बादा खालामना थाफैदों नै ओरैहाय खामानि मावगासिनो दङ अखाबो आरो फारागासे हाखांबावबाय हाजोआव दसेल' अखा हादों दैया ओरैबायदि देरबोबाय दानो हा गोसोमनि रं फैजोबबाय दैया ओमफ्राय बारनानै थाहैदों नोंसोरो बारनो गिबाय दानिया हनै बारनो गिबाय दानिया मावबाय हनै बारनाया हनै बारनो गिदोंमोन माम्बार सानस्रि माम्बार ओइ गोजावलांनाङालै माम्बार सानस्रि गिबायमोन बारनो बारनो गिबायमोन बे सानथाम सानब्रैनि उनाव रानसिगोन दैया थेनानै लांसिगोन बेखौ बेवहाय नांदर बामि बायदि मोननो हागौ एसेल' अखा हादों होनब्लानो दैया गोसोम हा गोसोमनि रं फैबाय नै हाजोआवहाय खालामाथि बै साहा बे जाबाय खानामाख्रा प्रटेक्सन र' आं भिडिअ लानोसै सासे ओरैबायदि देबोबाय दासो अखा हानायानो सासे होबावबाय नै गोदनासो जानोसै हनै ओरैबायदि गोथौ नोंथ' गिनानै बारलांखायाखिसै दा ओरैजों बुरलांनानैहाय ओमफ्राय जों साइडखौ ओरै हरगोन जाहैबाय दैखौहाय ओमफ्राय ओरै माथेजोबगोन ओमफ्राय ओरैहाय बैसिम बुरलांगोन ओमफ्रायसो दैखौ हरनो हागोन जोंनि ओनसोलनि फरेस्ट बिथांमोनाबो डिउटियाव फैदोंमोन दा बिथांमोना इयाव डिउटि होनानै थांबाय ओमफ्राय पाब्लिक गोबां जादोंमोन नालाय बिथांमोनखौ बादा होनानै थांबाय बेबायदि पाब्लिक हाबनायनि पारमिसन गैया होननानैहाय पाब्लिकआ माने इसिबां फैनो मोना माने बे हाग्रा ओनसोल नालाय मोना ओनसोलानो गोलैयो नालाय बेनिखायनो माने बादा होनानै थांबाय आरो बिथांमोना दा डिउटिनिफ्राय बिथांमोना थांबाय आरो बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दा बेनो जाहैबाय मा होनो बेखौ माख्रा प्रटेक्ट
थांनांगौमोन दैया ओरै ओमफ्राय ओरै खुरखानानै ओरै थांनो जाहैबाय गामि गेजेर गेजेर गामिनि मानसिफ्रा डिस्टार्ब खालामनाय जाहैबाय ओंखायनो दा बेखौहाय देनानैहाय नैबेजों नैबे बे आलि खोनायजों जावनानै हरगोन दैखौहाय ओमफ्राय ओरैहाय आलि खोनांजोबगोन बेजों ओरै सिदा खायलें होनो बे खायलेंजों दैखौहाय ओरै हरगोन जाहैबाय बेखौ हरखांनायनि उनावहाय बेवहाय हयथ' अन्थाइनि प्रटेक्ट नङाबा माबा मोनसे लुनायनि बेबस्थाफोर लानो हागौ।